डिलिमिटेशन फाइनल रिजाल्ट ओंखारनाय लोगो लोगोनो बे बनगाव ओनसोलनि गासैबो रायजो राजाया मोनसे दुंहाव आरो खुद्रिनाय बे महरखौ लानो गोनां जादों। मानोना गिबियाव जोङो प्रथम जे खसरा द्राफ्ट दिहुननायाव नुदोंमोन बेवहाय मोननै मोनथामसोल' भिसिडिसिआ माबायाव थांदोंमोन बावखुंग्रि बे जेनेरेल सिटआव बेनिफ्राय माखासेया ओरै थालांदों बे भिसिडिसिनि गामिफ्राव। नाथाय नैबे फाइनाल द्राफ्टआव नुबाय जों माने बिनि बांसिन भिसिडिसि आरो गामिफ्रा माने गुरलोब थांजोब्बाय बेवहाय 100सो गामिया खाथि खाला बेखिनि गामिया जेनेरेल सिटआव थांबाय। दा बे थांनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि आसा खालामाखैमोन जों सिगाङाव माबायाव थांनाय बावखुंग्रियाव हरजानाय बे भिसिडिसिखौ जोंनावनो दोननांगौ बाहा लाखिनांगौ दतमायाव नङाबा क'क्राझाराव जायखौ जोङो सम्भब जायो बेखौ होननानै बुंदोंमोन। नाथाय बिनि उल्था माने गाज्रिसिनसो मावसिननानै जोंनि बे ओनसोलनि थाखाय बिराद खहा गोनां खामानि मावबाय आरो बेयो मोनसे जुगे जुगे गोसोआव दुखु थानायनि मोनसे खामानि मावनाय जाबाय। बेनिखायनो जोङो दिनैहाय बेवहाय जोंनि ओनसोलाव माहारियारि आफाद आगोलनि एक्स सरकारफोर ज' जालायनानै जोंनि गोसोनि खुद्रिनायखौ फोरमायथिनो गोनां जादों। दा ओंखायनो मोनसे खोथाखौ जोङो बेवहाय साननानै डिसिसन लादों जे बे फाइनाल द्राफ्टखौ ओंखारनायनि उनाव जों जे गोजोननाय मोनाखिसै बिसोर मानो बेबायदि खालामनो हरखो मानि थाखाय खालामदों बिनि खैफोद होफैनांगौ होननानै जोङो जोंनि गोजौनि लिडारफोरखौ लेंहरगोन आरो जायखौ लेंहरगोन बियो थाबैनो जोंनो सन्मति होनानै जोंनि रायजो राजानि मोखाङाव नुजाफैनांगौ। जों बेखौ जोङो जेसे हागौ थाबैनो खालामगोन। जिहेतु बनरगाव ओनसोलावनो बाहाय एमएलए निफ्राय लानानै मन्थ्रि बे बिथिङाव नोंथांमोना मा रिएक्सन फोरमायगोन मा बिजाथाय फोरमायनो सानो आरो जोङो रायजो राजानि अननायावसो राजनितिआबो मोनसे राजनितिक हाबा मावनो थाखाय मानसिफ्रा सुबिदा मोनो। दा जोङो राजनितिनि लागामखौ जोंसो रायजो राजा बोखिनो हायो। बेनिखायनो जोङो जोंनि बे माबानाया जोंनि रायजो राजानिफ्रायनो जागोन लेंहरनाया। डिलिमिटेशननि द्राफ्टनि सायाव जुदि बाहाय सरकार आरो इलेक्सन कमिसनारा बाहाय कमप्लिटलि खामानिखौ मावदों बेखौ नुनानै जों बेखौनो सानोदि जिहेतुकि जोंनावबो गोजौ लेभेलाव मावग्रा दंसैमोन जोंना डिस्ट्रिक्ट लेभेलाव जोंनि वार्कारफोर दङ बेबायदि गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि इउपिपिएलनि खामानि मावग्रा बिथांमोन दं आरो मन्थ्रिफोरबो दं। दा बे खेथ्रआव जोंनि बे ओनसोलाव बिदि जानांगौ बे दुर्भाग्यजनक। थारमाने जोंनि ओरैनि लिडारफ्रा बावहाय रावबो खबर मोनस्लाबहैनो खाबुखौनो मोनाखै बा होजायाखै। बेनिखायनो बेबायदि खालामजानायाव जोङो बिराद मोनसे दुखु नांदों। दा प्रयजन जायोबा जोंनि दा सावरायनायनि गेजेरजों जों माब्ला लाबोनो हागोन बेवहाय जोंनो आजावथाव माबानो हायोबा खैफोद होलांनो हायोबा बे मोनसे जागोन आरो हायाबा जोङो बे पार्टियाव हाबैनाय गासैबो वार्डफोरखौ जोङो वार्कारफोरखौ एंगारनानै फैनो थाखाय जोङो बिथांमोनखौ बायद' खालामो। दिनै गिबियावनो मिडियानि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाहैबाय। दा दिनै बेवहाय बनरगाव आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय जे फाइनाल डिलिमिटेशननि द्राफ्ट ओंखारनाय बेनि सायाव दिनै गोथौयै दुखु मोननाय बा खुद्रिसारनायखौ फोरमायदों आरो दिनै रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ लानानै बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो दल संगठन आरो बुद्धिजीबी बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै दिनै बे बनरगाव आन्चलिक एबसु अफिसावनो रायज्लायनाय जादों जे माब्रै बे जिनिसा बिदि जालांनो मोनखो आरो बनरगाव आन्चलिक एरियानि माखासे पार्टखौ माब्रै अन्याय भाबै बावखुंग्रियाव सोसनहरखो बिनि सायाव दिनै गोबां बाथ्राखौ सावरायलायनाय जाबाय आरो बिनि गेजेरजोंनो दिनै खुद्रिनाय दिनै दिन्थिदों आरो लिडारफोरखौ मोनसे जिनिसखौ दिनै जोङो खावलायगोन जे बिथांमोनहा जे बनरगाव समस्तिखौ जेरैबायदि बनरगाव आन्चलिक एबसुनि एरियाखौ जेरैबायदि सेडलि बेडलि खालायदों दहाय बुंनाय बायदि माखासे बाथ्राफ्रा जेरै नोङो खोनाबाय थादों दा बिटिसिआबो मोनसे रिडिलिमिटेशन प्रक्रिया सोलिगासिनो दं सिङाव 2025नि सिगां बेखौ फाइनाल जागोन होननानै मिथिदों। दा बेनि बेलायावबो बे समस्तिखौ लानानै दिनै गिखांनाय फैदों जे बनरगाव समस्तिखौ सेडलि बेडलि खालायगोन नामा बेखौ लानानै दिनै गिखांनाय फैदों जायनि फलाव गोख्रों मोनसे
दिनै खुद्रिनाय बा सोंखारिनाय फैदों। दा दिनै आङो UPPL नि सासे डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि जानो हागौ, नाथाय दिनै जोंहा लकेलनि मोनसे सेन्टिमेन्ट दङ, सिन्था सरसा दङ। आंबो मोनसे समाव बे आन्सलिकनिनो सासे बारग' सेक्रेटारिमोन हिसाबै जोङो बनरगाव ओनसोलनि गांनाय उखैनाय दुख सुखनि सायाव सब समय जोङो गुबुन राजनितिक दलाव थादोंब्लाबो जातीय संगठनजों नांथाबनानै खामानि मावबोदों हिसाबै दिनैनो दुखुनि समायाव जोंखौ लिंहरदों हिसाबै जों फैदों, रायलायनायाव शेयार खालायदों। दा बाथ्राया बेनोबोल' दिनै गोबां सावरायलायनायनि गेजेरजों जों नुनो मोनदों दिनैहाय बावहाय नोङो माखासे समस्तिफ्रा क'क्राझार समस्ति, दतमा समस्तिनि बेलायाव गामिनि एसे एनै दानख' दानसि सोसन सोब्र'आ जादों, नाथाय प्रथम ड्राफ्ट हिसाबै बनरगाव एरियानि, बनरगाव आन्सलिकनि एरियानि मोनथाम VCDCआल' बावखुंग्रियाव हाबदोंमोन। नाथाय जेला फाइनाल ड्राफ्ट जायो, फाइनाल ड्राफ्ट जानायाव नुनो मोनबाय मा दाउलिगुरि आरो बंसिगाव। बंसिगावनि बेलायाव बुंनो थाङोबा स्पेसियेलि बावहाय सिलागां, बिर सिलागांनि जायगा, जन्मस्थान। दिनै बेखौबो जुदि रिजार्भ सिटआव हरदोंब्ला दिनै बेवहाय गोबां साननो गोनां बाथ्रा दं होननानै जेनेरेल सिटआव हरदों हिसाबै दिनै बावहाय नोङो गोबां साननो गोनां बाथ्रा दं होननानै दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। दा बेनि थाखायनो आं खावलायो, आं सासे UPPL नि कर्मि हिसाबै खावलायनो लुबैदों जोंनि BTR नि चिफ बा पार्टीनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' सारखौ आङो खावलायनो लुबैदों, जोंनिनो जिल्लानि आफादगिरि बा MLA सानजा क'क्राझार समस्तिनि लरेन्स इस्लारि सारखौ आं खावलायनो लुबैदों जे जाहाथे इमिडियेट बनरगाव ओनसोलनि बुद्धिजीबी दल संगठनजों रायलायनायनि गेजेरजों जाहाथे बियो बोरै बेबायदि जानो मोनखो बिनि सायाव मोनसे क्लियारिफिकेसनखौ थाबैनो होयो। नङाबा दिनै जे परिबेसखौ लानानै रायलायनाय जादों बे परिबेसा दिनैनि उनाव जुदि बे परिबेसनि सायाव जुदि सरसा फैयाबा, सावरायनाय फैयाबा आरो जुदि खुनु रेसपन्स गैयाब्ला बे परिबेसा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगोन। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ खावलायदों, ओनसोलनि दल संगठननि नेताफ्रा दिनै खावलायदों, बुद्धिजीबीफ्रा दिनै जोंखौ खावलायदों, जुदि UPPL आव थानानैबो नोंथांमोनहा जुदि लकेलनि एरियानि ओनसोलनि बाथ्राखौ जुदि सिन्था खालायनानै जुदि खामानि मावनो हायाबा, गोजौनि दैदेनगिरिफोरजों जुदि नेग्लिजेन्स खालायजायोबा, खुनु रेसपन्स जुदि होजायाबा UPPL आव थानायनिफ्राय थायैया साबसिन। नोंथांमोनहा जों जुदि सम जायोबा, जों खावलायोबा, टाइम एन्ड सिचुएसनखौ लानानै जुदि नोंथांमोनखौ खावलायोबा नोंथांमोना UPPL निफ्राय रिजाइन होनानै ओंखारबोजोबनांगोन होननानै दिनै जोंखौ आपिल खालायदों। दा बे हिसाबैनो जोंबो बृहत्तर जोंनि एरियानि ओनसोलनि सार्थआव जुदि बयबो दल संगठना जुदि आपिल खालायोबा जोङो मोनसे समाव ओंखारबोनांनोबो हागौ। दा बिनि सिगांनो जाहाथे जोंनि पार्टीनि आफादगिरि आरो लोगोसे BTC नि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा बिनि सायाव जाहाथे इमिडियेट टेकेल खालायो आरो माबा मोनसे टेबोल खालायनायनि गेजेरजों बे इस्युनि सायाव सिरियास मोनसे डिसकासना जागोन होननानै आसा खालायो। एसेखिनियानो। सोरखौ दायि बा दसि बुंनो सानो नोंथांमोना बे बिथिङाव? जोबोर गोजोननाय थाबाय। उदांस्रिनि बे गोथार बुब्लियावब्लाबो जोंनि बे दुखु गोनां माखासे एजेन्डाखौ लानानै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन माहारियारि आफाद बनरगाव दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जे दैदेनगिरिफोरखौ लानानै बे सावरायनायाव आंबो बाहागो लाफानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना स्पेसियेलि बनरगाव दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे पर्यायाव जे थांगासिनो दङ, दानि जे बे डिलिमिटेसननि जे ड्राफ्ट, फाइनाल ड्राफ्ट बेखौ लानानै जोंनि सानसुमनाय बिथांमोन बेवहाय दङ। गुबुन गुबुन आफाद दल संगठननि बिबानगिरि बिथांमोना साजेस्ट खालामबाय, जोंनो माखासे बिथोन होबाय। थ' बे हिसाबै जों दिनै सावरायलायनाय जादों। मानोना आंबो सासे बनरगाव ओनसोलनि जिहेतु थागिबि हिसाबै बनरगाव ओनसोलनिफ्राय जे हाबाफारिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा, माहारि आफादा जे मावबोदों, बिथांमोननि थिननाय मथे बर' समाजाव खेबजेसे खामानि मावनो मोनदों होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बेनाराव थानानै आङो मावबोनो मोनदोंमोन। बे हिसाबै दिनैबो जे UPPL जे पार्टियाव थानानै खामानि मावनो मोनदों होनोब्ला बियो आंनि थाखाय जोबोद भाग्य। नाथाय जे सेन्टिमेन्टजों जोङो दायो रायलायनो थांगासिनो दङ, जे सेन्टिमेन्टखौ लानानै बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे ड्र जादों, सेन्टिमेन्ट मोनसे ड्र जादों, बेखौ लानानै आंबो एंगारनानै थाफानो हायाखै। जे अबस्थाखौ लानानै दिनै रायलायदों,
बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारजेननायनिफ्राय जुरिनानै दिनैसिम बर' जाथिनि थाखाय खामानि मावबोदों। जाय गामिफोरा दिनै 100थानिबो बारा जे गामिफोरा 6टा जेहाय BCDCफोर दङ, बिनि गासै गामिनि मानसिफ्रानो दिनै जेनेरेल जाय सिट बे बावखुंग्रि बेहाय थांबाय। दा बेखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा दिनै बुंसोदों, रायलायदों। दा बेवहाय मोनसे दुखु मोननायखौ बेवहाय बांसिन फोरमायनाया आं लुबैगोन। मानोना दतमा बियाबा जिहेतु बेवहाय जेनेरेल नङा, बेवहाय रिजार्भ जोंनि ST सिटनि थाखाय बेवहाय माखासे जेफोर द्राफ्टखौ प्रथम द्राफ्टआव गिबि द्राफ्टआव जिहेतु बिसोरो रिजार्भ सिटआव गैयामोनखाय रायलायनायनि गेजेरजों संशोधन खालामनानै माखासे गामिया बेवहाय दतमायाव हाबफिनबाय। क'क्राझार सिटआ माखासेया जिहेतु क'क्राझारनि सिटआव गैयामोन, बिनि थाखाय रायलायफिननायनि गेजेरजों हयथ' नैबे लास्ट द्राफ्टआव जिहेतु बियो क'क्राझाराव सेभ जाबाय, दतमायावबो किसुमान गामिया बेवहाय हाबफिननाय जाबाय। तो बेफोर माखासे बाथ्राखौ नायोबा बिनि उनाव दिनै जुदि बनरगावआव सम्पूर्ण 80% जे भिलेजफोर बे भिलेजफोरा जुदि जेनेरेलाव थांनायाव बेवहाय रावहाबो बनरगाव ओनसोलनि सोरबाया जे इसेबो सेन्टिमेन्टेल जानाय नङा, बे बाथ्राखौ रावबो बुंनो हाया। तो दिनै बे हिसाबै आंबो बनरगावनि जानानै बे बाथ्राखौनो बुंदों। बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा एबा बनरगावनि ओनसोलनि मानसिफोरा बबेबायदि खामानिखौ बर' जातिनि सात्रनि थाखाय मावाखै, खुनु बेबायदि मोनसे एजेन्डा गैया। थैथां बर' जातिनि थाखाय गावनि माखासे एजेन्डाफोरखौ पार्सनेल गासिबो बुस्थुफोरखौ चेक खालामजोबनानै जातियावनो मावसोमदों। जातिनि थाखाय, हारिनि थाखाय एबसुखौनो नोङो बेस खालामनानै बयबो खामानि मावदों। बेवहाय रावबो गुबुन गैया। दिनै साहित्य सभा दं, बर' समाज दं, आबोफ दं, गुबुन गुबुन दल संगठन। एबसु बुंबानो थैथां थैनायखौ मिथियै जोंफोर बयबो रायजो राजाफ्रा खामानि मावदों। बिनि थाखाय मोनसे सेन्टिमेन्ट द्र जानायाव जुदि दिनै बुङो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे द्राफ्टखौ मावनायाव आं गैयामोन, आं मिथियामोन, बेखौ सोरबा सोरबा उमुक आमुखायासो मिथिगौ आरिगौ होननायफ्राबो एसे बेवहाय दुखुनांथाव जानानै फैदों। दा जोंनि रायजो राजाफ्रा मिथिदों, रायलायदों, हयथ' बेखौ सानै हयै बानायदों होननानै जोङो मिथियो। जिहेतु सानै हयै बानायदोंमोनब्ला हयथ' बेवहाय बनरगावनिखौबो एसेबां जोङो दिनाय खालामाबालासिनो हयथ' बे बनरगावनि मोजांनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय सानजायोमोन। नैबे मोनसे सेन्टिमेन्टआव जों बयबो दिनै ज' जादों। आरो बेखौ समाधान मोननो थाखाय जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि आंबो सासे बिबानगिरिमोनखाय आङो आफादगिरि मानगोनां बिपिन बर' सारजों रायलायदों, मिरु UPPLनि दैदेनगिरिफोरजों रायलायदों, गोबां जोंनि सिनियर दैदेनगिरिफोरजों रायलायदों। बिनि अल्टारनेटिभ जुदि माबा मोनसे राहा जुदि दङब्ला खालामजायो नामा होननानै जों रायलायनायाव मानगोनां एबसुनि आफादगिरि बिथां बिपिन बर'आबो बुंदों, जिहेतु जोङो गोजोननाय गैया, अल्टारनेटिभ माबा जुदि बेबस्थानि थाखाय जुदि साननांगौ जायोब्ला नोंसिनि बनरगावनिल' नङा, गोबां बेबायदि साननांगौ दं होननायखाय जोङो जिहेतु आफादगिरिनो जों खावलायदों। जुदिअबा बेबायदि माबा मोनसे जोङो समाधाननि लामायाव फैयोबा जोङो बिथांखौ खावलायदों, नोंथाङा जाहाथे जोंनो समाधान खालामना होनांगौ। तबे आङो मोनसे खावलायनाय थागोन, दुलाराय बर' फरायसा आफादखौ जा फोथायनाय दं, बिथांमोननि सेरावनो थानानै जों जेब्लायबो खामानि मावगोन। आरो इभेन फैबाय थानाय समावबो जोङो UPPLनि दैदेनगिरिफोरनि सायाव जों आसा खालामनाय थागोन। जिहेतु बनरगावनि रायजो राजाफोरनि सिन्था जे सेन्टिमेन्ट, बेखौ इमसनेलि जोङो बेखौ जिहेतु दा जादों बेखौ लानानै एसे समाधान खालामनांगौनि थाखाय बयबो सिन्था खालामगोन। आं आसा खालामदों हयथ' बियो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा हयथ' बिनि सायाव मेजारमेन्ट खालामगोन, सावरायगोन आरो बनरगावनि रायजो राजाफोरनि थाखाय जथेस्थ' भाबै बिथाङा सिन्था खालामगोन। आं बेखिनिखौ आसा खालामनाय थाबाय जे उननि समाव जिहेतु दायो खावलायदों जोंनि बनरगावनि रायजो राजाफोरा एबसु खालामदोंबा बर' जाथिनि थाखाय खालामदों, UPPL खालामदोंबा UPPL जिहेतु बर' रायजो राजाफोरनि थाखाय खालामदों, उननि समाव बबे बिबानखौ बोरै मावलांनांगौ जायो रायजो राजाफोरनि जिहेतु लुगैनाय बायदि जोङो मावलांनो थाखाय जों थाग थियारि जागोन। गोजोन्थों। दिनै 15 आगस्ट दिनै बे दिनावहाय बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादजों लोगोसे बनरगाव ओनसोलनि जातीय आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' समाज, आबोफ आरो बेवहाय दख'रानि सिङाव थानाय UPPLनि दैदेनगिरि एबा कर्मिफोरखौबो लानानै मोनसे सिरियासै सावरायदों। बे सावरायनायानो जाहैबाय मा, थांनाय 8 आगस्टआव भारतनि इलेक्सन कमिसन, बे कमिसना
आथिखालाव आसामाव पार्लामेन्ट आरो एसेम्बलि समस्तिखौ फाइनाल डिक्लेयार खालामदों। दा बेखौ लानानै दिनै सिरियासलि रायलायनाय जादों। मानोना जों नुनो मोनदों मा फाइनाल लिस्टआवहाय बनरगावनि बांसिन ओनसोलानो बावखुंग्रियाव थांदों। बेवहाय जों नुनो मोनदों बनरगाव आरो दतमा बनरगाव आन्सलिक दख'रानि सिङाव थानाय बाहागोआ फारनै जादों, जेरावहाय पलिटिकेलि जोङो ओनसोलनि मानसिफ्रा मोनसे फिल खालामदोंबा बियो मोनसे इनसिकिउर जागोन फिउचारावहाय। दा नैबेखौ लानानै दिनै सिरियासलि दिनै सावरायदों। दा बेवहाय मोनसे प्रश्न जानो हागौ, दिनैनि बे सावरायनायाव जोङो साफा इउपिपिएलनि सासे दैदेनगिरि एबा कर्मि बे सावरायनायाव मानो बाहागो लाखो? नाथाय गोदोनिफ्रायनो बनरगाव ओनसोला मोनसे खौसे, जेखि खामानि मावा मानो, जेखि हाबा मावा मानो, ओनसोलाव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरि रायजो राजाफ्रा जाथिनि थाखाय जों ज' ज' मावबोदों। दिनै ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे कुइसन खालामदों, मोनसे मिथिनो लुबैदों जे माबोरै जाखो, मा खारनाव बनरगावनि ओनसोला बावखुंग्रियाव हाबनाय जाखो, जे बावखुंग्रिया जेनेरेल सिट माबोरै जाथावगौ? खारन खाथि खाला जों नुनो मोनदों देबरगावनि बा क'क्राझार टाउन एबा दतमानि माखासे एरियाया क'क्राझार समस्ति आरो दतमा समस्तियाव दङ। नाथाय बर' बांसिन थानाय बे सिङाव थानाय बर' गामिखौ मा खारनाव मानि थाखाय बावखुंग्रि समस्तियाव सोनाय जाखो, बेखौ लानानै ओनसोलनि रायजो राजा, फरायसा आफाद, जोंनि माहारियारि आफाद, बर' साहित्य सभा, आबोब, बर' समाज मोनसे सावरायनांगौ होननानै दिनै सावरायनाय जादों। बे सावरायनायावहाय गोबां जोङो सावरायलायनाय जादों, गोबां दिगाव रायलायनाय जादों। रायलायनानै बेवहाय दिनै गोसोआव गोजोननायखौ गैया होननानै दिनै बुंदों। आरो बेखौ दिनै मिडियानि गेजेरजों जोङो जोंनि बिटिआर सरकार, आसाम सरकारनिसिम मिथिहोनो नाजादों। बेजों लोगोसे बे सावरायनायाव मोनसे सिरियास जिनिसा जोंनियावहाय साननाया फैदों रायजो राजानियाव, जे दा एसेम्बलि समस्तिखौ खालामनायाव जेरैबायदि जोङो गोजोननाय मोनाखिसै, दा जोङो खोनानो मोनबाय थादों आरोबाव बावैसो बिटिसि समस्तिखौ दाफामफिननाय जागोन होननानै जोङो खोनानो मोनदों। दा बेखौ लानानैबो दिनै सिरियासलि सावरायदों। दा बेवहायबो गिनाय फैदों जे दानि बादि एसेम्बलि समस्तिखौ जेरै खालामदों, थिग बिदिनो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोनहा उनावबो बनरगाव समस्तिखौ बा बनरगाव दख'राखौ थेर बेथेर खालामगोन नामा? आरो जुदि थेर बेथेर खालामोबा बेवहाय बे ओनसोलनि रायजो राजा बा जों बयबो मोनसे फिल खालामदोंबा बेवहाय पलिटिकेलि खुनु सिकिउर जाया। बेखायनो दिनै मोनसे खुद्रिनायजों लोगोसे आरो मोनसे भबिष्यत बानि दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा होनो नागिरदों। जोंखौ आं सासे इउपिपिएलनि सासे कर्मि हिसाबै आंखौबो बुंदों जे प्रयजन जायोबा दा जेरैबायदि अन्याय खालामबाय, मोनसे नेग्लेक्ट खालामनाय बायदि मोनदों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा, जोंखौ बुंदों जे प्रयजन जायोबा ओनसोलनि सार्थनि थाखाय बेवहाय इउपिपिएल नोंथांमोनाबो खालामनो मोननाय नङा होननानै जोंखौ बुंनाय जादों। दा बेवहाय आंहा पार्सनेलि जेबो बुंनांगौ गैया। नाथाय गोदोनिफ्रायनो जोङो साजेननायनिफ्रायनो जोङो खामानि मावबोदों जेला ओनसोलनि सार्थनि थाखाय जोंनि दख'रा बर' फरायसा आफादा, दख'रा बर' थुनलाइ आफादा, आबोबा बा ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेरै थोनो जों बिदिनो जों मावबोदों आरो इयुनावबो हयथ' मावनो गोनां जाया। दा खोब सिरियास बाथ्रा दिनैहाय दिनै सावरायनाया 15 आगस्टमोन, नाथाय बेखौ गोसोआव बिराद खुद्रिनाय थादों, बिराद दुखु मोननाय थादों। दिनै रायलायनाय जादों, बेखौ खुनु पद्धे जोङो गनायनो हाया होननानै जोंनि रायजो राजाफ्रा बुंनाय जादों। आरो आंबो सासे इउपिपिएलनि कर्मि हिसाबै आंबो निस्सय बुंनांगोन जे दुखु गोनां आरो बेखौ गनायनो हाथावै बादि जादों। खारन खुनु माबाखौ नायोबा, जिअग्राफिकेल एरियाखौ नायोबा
बनरगाव एरियानि 6टा जे बिसिडिसि हाब्बाय बेनि गेजेराव माखासे बिसिडिसिया ओरैबायदि एखेबारे सिङावहाय सिंनिफ्राय बख'नानै माने बावखुंग्रियाव सोनाय जादों। बियो दुखु गोनां बाथ्रा आरो बेखौ गनायनो हाथावै बादि जादों आरो बेखौनो दिनैहाय जोङो मोनसे खुद्रिनाय एबा जों बेखौ गनायनो हाया होननानै दिनैनि बे मिटिंनि गेजेरजों जोङो बे माबाखौ सावरायनाय जादों। आरो बेखौ जोङो गामि हिसाबै आं गोसोआव गैला खिन्थु 6टा बिसिडिसिया हाबनानै दङ 6टा बिसिडिसि डिलिमिटेसननि ड्राफ्टखौ लानाय जे इउपिपि लानाय होन दुलाराय बर' फरायसा आफादा होन बा अन्यान्य बिपिएफ दोलो होन गुबुन राजखान्थि आफादफ्रानो गोबां नारसिनदोंमोन जे स्वच्छ रेखानि गेजेरजों डिलिमिटेसन जानांगौ। दिनै क'क्राझार इस्ट आरो वेस्टनि जि भटारमोन बिथांमोना दिनै जेलेन्ज बे बिथिङाव बिथांमोना बा इउपिपि दलनिफ्राय मा बिजाथि फोरमायनो सानो? दा गुबै बाथ्राथ' बेनो दा बनरगावनि जेसेबां ओनसोलाव गामिफोर दङ फ्राय पुब क'क्राझारावमोन सानजा क'क्राझाराव गोग्लैजोबोमोन। बयबो साननानै लादोंमोन जोङो दतमा समस्ति नङाबा क'क्राझार समस्तियाव गोलैगोन। नाथाय सारप्राइज